खुलुमबाय रायजोफोर। आं मोनसे सुंद' सल' लानानै फैलायबाय आरो बे सल'आनो जादों गोदो आयंमोना आबै आबौमोना बे हाबाफोरखौ बोरै खुंलाङोमोन। बिराद गाजा गोमजा हाबा जायोमोन, ओरैबादि माने साननै सानथाम लायोमोन हाबायानो, बेबायदि हाबा खुङोमोन आरो गोदोनि हिनजाव नायनायफ्राथ' खेबसे नङा खेबनै खेबथाम गाहाम नायनांगौमोन। देवानिफ्रा दुथि गानलायनानै बेग हरलायनानै साथा लालायनानै बेबायदि देवानिफ्रा थांलाय फैलाय एखेबारे देवानि जायोमोन आरो गोदोनि मानसिफ्रा सहसैनो हाबा जायामोन आरो बेफोरबायदि खारसनलाबायामोन आरोखि। गोदो नायनानै लायनाय नायनाय आरो नङाबा रुवाथिफोर दङब्ला रुवाथिफोरखौ मोजां नायनानै रायलायनानै लाबोनाय बेबायदिमोन आरो गोदो। देवानिफ्रा ओरैबो ओरैबो एखेबारे माने जानाय लोंनाय मोनजायोमोन आरो ओरैबो थांनानै बुंहैगोन ओरै जाबाय ओरै जाबाय होननानै, आरो ओरै थांनानै बुंहैगोन ओरै जाबाय ओरै जाबाय होननानै देवानिफ्रा जिरायनोनो मोनामोन आरोखि। गोदोनि हिनजाव लायनायानो देवानि नङाबानो जायामोन आरो बेखौ होनदों मा दुब्रि गांसो माने जामलायलायनाय होननानै बुङोमोन आरोखि। दुब्रि गांसोआनो गेब्लेनांगौमोन बेबायदि। ओमफ्राय खुनुरुखुम जुदि हाबाया जाबाय, दिन थारिख जाबाय, गोदो लाइजाम गैयामोन रायजोफोर, लाइजाम लिरामोन गोदो। न' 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 थांनानै माने खोन्थाहैनांगौमोन उमुख थारिखआव हाबा जासिगोन, नोंथांमोना हाबायाव नुजाहैदो, हिनजावफोर थाङो ना हौवाफोर थाङो ना सोर थाङो बेबायदि होननानैसो खोन्थाहैयोमोन आरो माने सिथिक लिरलायनाय लाइजाम हैलायनायनि गैयामोन आरो बोरैबाब्ला दल फिथायनानैसो हाबाखौ खोन्थाबावोमोन आरो ओरैबादिमोन गोदो आयंमोननि आबै आबौमोननि समाव हाबाया। ओमफ्राय बिदिनो हाबायाव ओंखाम जानोसैबा मा थुरि जिगाब दंमोन नालाय, थुरि जिगाबखौ लारि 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 बयोमोन आरो थुरि जिगाब गैयाब्ला मा खालामो, माइ मारा होनाय जिगाबखौनो लारि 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 होनानै होयोमोन आरो सोरनावबा जुदि बाथाम दंसै, बे बाथाम थखथा दंलायलायबाथाय मालिकथारसै आरो बे मा बिराद माहाजोनथारसै आरो बेयो। दा बेबादिनो थखथा बलायलायो आरोखि। बेनिफ्राय थोरसिनि बाथ्राखौ बुंनोसै आङो। थोरसि होननानै गैयामोन आरो गोदो, माने बिसोरो मा खालामोमोन एखेबारे गाजा गोमजा रायजोयैनो ओंखारनानै हाबानि सप्तासे सिगां सानथाम सानब्रै सिगां माने थालिर बिलाइखौ माने दानफायनानै दानस' दानस' थुख्रा थुख्रा खालामनानै लाइजौ बानायोमोन आरो बिदि नङाब्ला मा खालामोमोन, थालिर बिफांखौ दानफायनानै थुख्रा थुख्रा दानस'नानै लाइखं होननानै बुङोमोन आरोखि। लाइखंखौ थोरसि बानायोमोन, ओरैबादिमोन आरो गोदो। बेनिफ्राय आरो थोरसिखौथ' बानायबाय, खुरैफोरखौ गोदोनि खुरै खावराय होननाय दंमोन आरो माने खुरै खावराय गुफुर गुफुर बेबायदि खुरै खावराय मोनोमोन आरो बिदिनो थना हेबोमोन गोदो। थनाखौ मोनथिगौना दा एखेबारे थनाखौ दासिमबो दङ, फुजा फानि होनायाव थना हेबो। बे थनाखौनो बेयावनो दै लोंग्राबो खालामोमोन आरो बेयावनो ओंख्रि ओंखामबो लायोमोन आरो बेफोरबायदिमोन आरोखि गोदोनि हाबाया। आरो राननायफ्रा गाजा गोमजा सेंग्रा सिख्ला गासैबो ज' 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 रानोमोन आरोखि। सोरबा दालि दालि होननोसै, सोरबा लाब्रा लाब्रा होननोसै, सोरबा अमा बेदर अमा बेदर होननोसै, बेफोरबायदिमोन आरो। अमा बेदर जाहोलायनो हादोंब्लाथाय बे गिलु बालु माहाजोनमोन आरोखि बियो। आरो जायहा गैयाथाय गैया, सामुरिफोरजोंनो खुंबाय, जायहा दं नालाय दालि अनलाफोरजोंनो संबाय। गोदो अनलायानो रासिन हाबायाव सङोमोन आरो बिनिफ्राय नङाबा सबाय सङोमोन। आरो दालि बायनो हादोंब्ला दालिखौ संनोसै आरो दालिफ्रानो फ्राय गैयामोन। अनला उवाल 6था 7था देयोमोन रायजोनि मानसि ओंखारनानै, सेंग्रा सिख्ला बोराय बेन्थ' एखेबारे 3 गाहाम सौवोमोन अनलाखौनो, धुब धुब दाब दाब धुब धुब दाब दाब बेफोरबायदि सौवोमोन आरो अनला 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 होननोसै आरो ओंख्रिया बेफोरबायदिमोन आरो बिनिफ्राय गोदो साहा हाजो सेर दंमोन, खोलाहा हाजो सेर दंमोन। बे हाजोआ दाबो दं, खोलाहाबो दं साहाबो दं। गोदो खुरै गैयाबा बिसोरो गेलास गैयाबा मा खालामोमोन बिसोरो, माने गावसिनि हाजोनि औवा दं नालाय, बे औवा ज्लावखौनो माने एखेबारे थुख्रा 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 दानस'नानै गाहायाव गोफाद खालामनानै दै लुनानै बिसोरो बे हायाव थुयै थुयै गायसन गायसन दोनोमोन आरो। बेफोरबायदिनो बिसोरो हाबा खेराइ बिदिनो भज खुङोमोन। दै सारनायाव बेफोरबायदिनो बे औवानि सुङाखौनो लथा बानायोमोन। हाबा खेराइ बेफोरजोंनो बिसोरो माने लोब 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 बिसोरो हाबा गाजा गोमजा खुङोमोन आरो। दासो नै सियार टेबेल बायदि रोखोम एखेबारे पेन्देल बिबार बायदि रोखोम समायनाय बेफोरबायदि जाबाय आरो। गोदो मोसानायफ्राबो ओरैबायदि माने गाजा गोमजा माने मोसायोमोन, बुरै बुरै एखेबारे खर'जों आखाइ फारसे होलायनानै खिथुजों आखाइ फारसे बिखुङाव होलायनानै एखेबारे मोसायोमोन आरोखि, लासै लासै लासैनो। गोदोनि बादि बाज्ल' बाज्ला गोदो गैयामोन। गोदोआ जुग्रुब जुग्रुब बोराय बुरै मोसानायसोमोन। जौफ्रा एखेबारे थनायावसो लोङोमोन रायजोफोर, थनायावसो। अबेबा थना गिजिब्ला बेखौ गारलायबाय, थना मोजाङाव माने लोंलायबाय। बेफोरबायदि थनाजों खुंबोदों, बेफोरबायदि लाइजौ बेफोर लाइजौजों खुंबोदों, बेफोरबायदि एखेबारे गोदोनि खुरै मा होनो गुफुर खुरै खावराय होनो, बेफोरबायदि खुरैजों खांबोदों आरो। होमब्लाबो गिलु बालु समायनामोन हाबाया, हाबाब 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 गिलु बालु नायनो मोजांमोन। दावराव दावसि गैयामोन, नांलाय खमलाय गैयामोन। हाबायाव सोरबा लोंनानै लामायाव उन्दुनानै थाहैनोसै गोदोनि दिन नालाय, सोरबा गरखायाव गोग्लैनानै थानोसै, बेफोरबायदिमोन आरोखि गोदोनि हाबाया। दा बेखौनो हाबाफोरखौ आं गोसोखांनानै बुंदों रायजोफोर, बे नंखाय नङा। आरो आं नोंथांमोननो बर' हारिनि गोदोनि हाबानि नियम निथिखौ जार्मिन हिस्ट'रिकेल दोननोसो आं बे जिनिसखौ बोखांनाय जादों आरो। हाथा दंमोन गोदो, दंफांनि हाथा, हाथासुनियाव हाथायाव माइ ओंखाम लानानैसो माने हाबा खुङोमोन। आरो हाथासुनिया गोदो जोबोद समायनामोन। हाथासुनिया रावबो दा मोनथिनो गैला, हाबाखौ हाथासुनिखौ मोनथिला आरो खालामलाबो। गोदोनि हाथासुनिया अनला गुफुर सङोमोन, दाउ बाथौ जराफ्राव सोरबा बाथौ हानोसै बेफोरबायदि खालामोमोन आरोखि। अनला गुफुरजों हाथासुनि खुङोमोन रायजोफोर गोदो। हौवा गोदान मोनजाग्राबा हिनजाव गोदाना रावबो मोनजायामोन आरोखि। हौवा गोदान जेब्ला खबरसे सोबाय होमब्लासो माने रायजो राजाफ्रा मोनजाबाय आरो। हिनजाव गोदाना माने हाथायाव लानानै माने ओंखामखौ होग्रोनांगौमोन लाइजौआव लाइखङाव। बिनिफ्रायसो दालि दंब्ला दालि होबाय, बिनिफ्राय अनला दालि गैयाब्ला अनला गुफुरजों आरो दाउ होदेरनायजों माने होबाय आरो। जेब्ला दे जादो होनना बुंसै, होमब्ला जुदि हौवाया माने लोगो थाफाखायो नालाय, दा बे लोगोआ नेनानै थाखानोसै माखासेफ्रा, माब्ला हौवा गोदाना माने ओंखामखौ जायो। जेब्लानो खबरसे जागोन होनबानो लोगोफ्रा एखेबारे बोथ्रोदनानै माने बेखौ नाख्लायहरनानै लोगोफ्रा सेनानै जायोमोन आरो। बेफोरबायदिमोन गोदोनि हाथासुनिया। बेबादिजोंनो आबै आबौ आयंमोना ग्रें ग्रें रायजो जाबोदों, गिलु बालु सुख जाबोदों। अखा नायब्लानो माइ गायनाय फुहैनाय, अखा नायब्लानो माइ सौनाय, बेसेबां समायनामोन। दाउफ्रा ओरैबायदि गेसेरोमोन, जेलानो 12था बारबाय हरनि होमब्ला खेबसे गेसेरोमोन। जेब्ला 3था जाबाय 2था जाबाय होमब्ला रासिन गेसेरनोसै। जेला 4था जाब्लाय होमबा दाउला गेसेरनायखौ बेसे खोनासंनोमोन। फेरेंगा गाबनाय खोनासंनो ना दाउ दाउला गाबनाय खोनासंनो, बेफोरबायदिमोन आरो। गोदोनि दाउला गाबनायफ्रा बिराद सैथोमोन, टाइम बाय टाइममोन गोदो। जेनेबा 12था बारबाय होमब्ला खेबसे गेसेरबाय, 3था जाबाय 2था जाबाय होमब्ला खेबसे गेसेरबाय, 4था जाबाय गिलु बालु ओरैबो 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 गेसेरबाय। नोंनि गामिनिफ्राय गेसेरबाय, बैनि गामिनिफ्राय गेसेरबाय, बैनि गामिनिफ्राय गेसेरबाय। बेसे समायना खोनासंनोमोन। दाहोना रुवाथिफ्रा माइ सौनाय, मोसौखौ माइहुङाव हगारनाय, बेफोरबायदि दाउला दाउआनो फोजाजोबोमोन। दानि दाउला दाउफोराथ' खुनु टाइम टेबोल गैला, माबा मानसि सिखारबासो मानसि नुबासो गाबग्रा जाबाय आरो रायजोफोर, नङा होमबा? गोदाव सोराव मानसि सिखारबा मानसि नुबासो माबा गाबलाबायग्रा गेसेरग्रा जाबाय आरोखि। नायदो रायजोफोर, गोदोनि दाउला गेसेरनाय फेरेंगा गाबनायफ्रा बेसे समायनामोन, गिलु बालु समायनामोन गोदो। मा खालामनो, दानि मानसिफ्रा हयथ' नङा सानगोन, गोदोनि रायजो जाबोनायफ्रा बेबायदिमोन। हाबा खेराइयाव बानलु राननायफ्रा, संख्रि राननायफ्रा थनायाव लायै लायै बानलु नांगौ नामा, संख्रि नांगौ नामा, बेफोरबायदिमोन। लाब्रा राननाय, अनला ओंख्रि राननाय, सबाय ओंख्रि राननाय, ओंखाम राननाय, बेसे समायनामोन गोदो। दानासो खादायाव, गोदो ख' हेबोमोन, ख' ओंखाम लाग्राया ख'आव लायखं बनोसै, बेयाव ओंखाम लानोसै सानै हमनानै, बास एखेबारे खुरै खावरायजों होलांनोसै आरो। बेबायदि हायै हायै होलाङोमोन। खोरस्लिया बांद्राय दरखार गैयामोन, बे अनला ओंख्रिफ्रावल' खोरस्लि नांगौमोन आरो रायजोफोर। बेबायदि समायनामोन। केटलि गैयामोन रायजोफोर। गोदो हानि दैखु दंमोन, बे हानि दैखुखौनो बोथ्रोद बोथ्रोद लुयै लुयै होलाङोमोन। केटलि गैयामोन रायजोफोर। प्लास्टिक बाल्थिं गैयामोन रायजोफोर। बाल्थिं होननायखौनो नुनो मोनामोन रायजोफोर। गोदो आयंमोननि आमोलाव, आबै आबौमोननि, आयं सियायंमोननि आमोलाव बेफोरबायदि खस्थ' मस्थ'जोंनो गाजा गोमजा हाबा जाबोदों आरो। जौ गोरान बांद्राय मोनामोन। हाबा जानांगौब्लाथाय बै दाबसे, बै दाबखा थाइसे, बै दाबखा थाइसे, बै दाबखा थाइसे बेफोरबायदि संनानै हरोमोन आरो। बेफोरबायदि एखेबारे समायना रमायना गोदोनि हाबा जानायफ्रा। आरो गोदोनि मानसिफ्रा गोलोन्दो दंमोन माखासेफ्रा रायजोफोर। बे गोलोन्दो दंमोन माने दै थायोब्लानो, दैमा दैफोर बिलोफोर थायोब्ला गोलोन्दो मोदाय दंमोन आरोखि। गोलोन्दो थेग्रद थेग्राद गोदो नुयोमोन आरो। गोलोन्दो थेग्रद थेग्राद नुयोमोन गोदो। दा गोलोन्दोखौ नुनो मोनला रायजोफोर। गोदो गोलोन्दो दंसोगारथारोमोन। गोलोन्दो गोनांब्लाबो खुनु माने एखेबारे बे आग्लायनानै थायामोन। बेखौनो गोलोन्दो गोनांखौनो खावनानै लायलायलायोमोन गोदो, ओरैबायदिमोन आरोखि। गोदो एखेबारे हिनजावनि फिसाफ्राबो इसिबां आग्लायनानै थायाखै, होंगो दोंगो गैयामोन गोदो। गोलोन्दो गोनां, गोलोन्दो थेग्रद होनना बुङो, होमब्लाबो माने खावनानै लायजालायोमोन रायजोफोर। ओरैबायदि समायना रमायना माने जायोमोन ओंखाम गोरलैखौ, गिलु बालु समायना ज' ज' ना लायलायनानै, अनला ओंख्रि देलायलायनानै, गिलु बालु जौ बिदैखौ अर गेजेराव, बन गेजेराव अर सायलायलायोमोन। एखेबारे बन हुंनानै ज' बोराय बुरै लोंलायलायोमोन। गोदोनि मेथाइ खननायफ्रा लासै लासैसो खनोमोन, बेफोरबायदिमोन आरो। दा रायजोफोर, दानि मानसिफ्रा नङासो होनगोन आरो, खिन्थु आं सैथोखौनो बुंदों। गोदोनि हाबा खेराइया माबादि खुङोमोन, लाइजौजों खुङोमोन, थनाजों खुङोमोन, खुरै खावरायफोरजों हाथाजों खुरोमोन, बेफोरबायदि गाजा गोमजा रायजो जाबोदों, समायना रमायना। बेफोरबायदि एखेबारे गोदोनि हाबाया समायोमोन। बेफोरबायदि एखेबारे दानि देग दामलायनाय, एखेबारे गिलु बालु माने मोसालाबायनाय, एखेबारे नुवा नुस्लाबा मोसानाय बेफोरबायदि गैयामोन। गोदोना जुग्रुब जुग्रुबसो मोसायोमोन। ओरैबायदि दामग्राफ्राबो दामोमोन, दामनायनि मोसानानै होयोमोन आरोखि। ओरैबायदि दामोमोन, बेजोंनो मोसायोमोन आरोखि। बुरै बुरै ओरैबायदि आखाइ खबलायलायोमोन, बेजोंनो एखेबारे बिराद खुसि जायोमोन आरो। बेफोरबायदि एखेबारे जौ दाबखायाव लाबोदोलै, थाइसे लाबोबावदो, जौआ थाइसे लाबोबावदो होननोसै, दैया ग होनोसै, जान्थाया सोनोसै, जान्था सोना खुरैया गंसे सोनोसै, बेबायदिमोन आरोखि। आरो हाबायाव मामोन, अदाब बानायखायोमोन। अदाब फारसे जौ फुदुंग्रा, फारसे सेरग्रा, बेबायदिमोन आरोखि। हाबा जोबजासे माने थानांगौमोन आरोखि। जौ दाबखाया अदाब सायाव थानांगौमोन, फुदुंग्रा थायोमोन। गोजां बोथोर पुस मागफ्राव ओरैबादि गोजाङोमोन आरोखि, मा खालामनो। आरो गोदोनि गथ' गथायफ्रा गस्ला मोनगानामोन रायजोफोर, गस्ला होननायानो गैयामोन। ओरैनो जुदि नोङो दख'ना सुरिफोरखौनो माने साखा फारा खालामनानै गानहोयोमोन, जोमहोयोमोन। गामसाफ्रा फिसा फिसामोन, दानि बादि जागा मागा बेफोरबायदि गाननो मोनफेराखै रायजोफोर। बेफोरबायदि एखेबारे गथ' गथाय खांबोदों, गथ' गथाय नायबोदों, देरबोदों, लावबोदों। लेखा फरा रोङाब्लाबो मावनाय दांनाय गिलु बालु माने एखेबारे रायजो जाबोदों रायजोफोर। दा बेखौनो आं गोसोखांदों। गोसोखांनानै नोंसोर जुदि नंगौ सानोब्ला नंबाय, आरो नंगौ नङा सानोब्ला बे नोंसिनि धर्म। खिन्थु गोदोनि आयं सियायं आबै आबौमोननि गाजा गोमजा रायजो जाबोनायखौ नुनानै बेफोरखौ हारिनि हाबाखौ बावनो दाथांथों होननानै, बावनो मोना होननानै आं बे सल'खौ बानायनाय जादों। नंथारगौ, नंखाय नंब्ला दाबो बोराय बुरै दं, 60 बोसोर 70 बोसोर 80 बोसोर जानाय, बिसोर गासिबो लोगो मोनबोजोबदों दै रायजोफोर। दाबो दं, खोन्थानो रोंगोन। बे बोराय बुरैनावल' सों, गोदो हाबाफोरखौ माबादि खुङोमोन, हाथासुनिखौ माबादि खुङोमोन, हाबा गिदिरखौ माबादि खुङोमोन, बेखौ सों आरो। गोदोनि हाबाया एखेबारे बिराद मोजां माने समायना रमायना जायोमोन रायजोफोर। दा आं बेखौनो नोंसोर जुदि मोजां मोनोब्ला आंखौ शेयार खालाम, साबस्क्राइब खालाम, आरो बे गोदोनि जिउ जारिमिनखौ, गोदोनि माबाखौ हाबा खेराइ खुंनायखौ आङो दिनै खोन्थानानै गोरोन्थि जादोंबा निमाहा होननानै आं एसेयावनो खावलायबाय। गोजोन्थों रायजोफोर।